मा जाबावगोनलै आंला बेहायनो थाबाय थानांसिगोन नामा ओरैनो फाग्ला फाग्ला मोसौ गुमनाय बायदि माबा बोरमा गुमग्रा बायदि बेहायनो थाबाय थानांसिगोन जानाय नंलालै बे जिउआ मा जाबावगोन बे साला पुलिस आर्मि खारनोबो बे ग्रेड ना ट्रेड होनो बेखौ होनोबो साला आंना बे डेट अफ ना मा होनो बेनो गैया जाहैबायब्रा फाग्ला बोरायखौ थिनबाबो माबा नार्स हिनजावजोंसो रायलायनानै बावबोबाय थायो नै टाइमाबो माथो जाहांबायानो माहाजोन बोरायाबो दिगदार खालामफैलायगोन फुंजाखौनो लेंहैनांसिगोनला र' थांनि नानि नानि ओरै फैलाय मा जाखो आदा बेयाव जिरायलाय नानि मा आदा नानि नोंनो लेखा नांगौ होननाया मोनदोंना मोनाखै मोनबाय आदा आं लोगोखौ लाबोथ'बाय दे नानि नों फरायनानै बे डिग्रिखौ कमप्लिट खालामनो नाजाथार औ जागोन दे आदा आरो बायदि मैयाखौ दा गोसोखांथार आरो गुबुन सिख्लाफोर बायदि दाजाथार जाय गावनि मान सन्मानखौ खोमानानै लायो आदा नों बेफोरखौ मा बुंलाबायदों आं मानो बिसोरबायदि जानांगौ औ जानाङाबो नानि नोंनो आंनि बयनिख्रुइबो बेसेन गोसासिन धोन आदा आं आंनि मेगनजों नोंनि सायाव बाजैनि अननाय जोथोन लानायखौ नुवाब्ला आं मालाबाबो जुलि जाया जाम्बि नोंलाय आंखौलाय मा सिन्था खालामदों नों जाबाय सिख्ला मानसि गावलांनाय बिबारखौसो समायना नुयो जाम्बि बेखौसो बयबो बिबार होननानै बजबो होद जाम्बि नों बेफोरखौ जेबो बुजिया थौ ओंखाम जाहैनोसै आदा बेफोरखौ मा बुंलाबायखो Hei, Fungja! Bहा थांखोब्रा टाइमफ्रासो बारलायलांसिगोन ओइ फुंजा फुंजा माथो आदा सोरांसैलाय औ आंसो नोंदैया गैया दङ आदाया बै मैगं बारियावसो जेवरा दुमगासिनो दङ र' लेंहरनि आङो ओइ आदा आदा नै आदा सोरां फैदों ओरै फैलाय र' फैगासिनो बियो सोरांसो माथो मोनफैबाय औ मोनफैबाय थौ थौ थांसै फालिया थाबोबाय माथो नानि नानि बै आंनि फालि दंमोन आलनायाव लाबोलाय फाग्ला मा बावलाबाय थायोब्रा लाखाजोबनांगौ फारसेनिफ्राय जुथुमलाबायनानै सोलाबायनानै जारला टाइमफ्रा थोलायलाङाखै ओरैनोबा लाबो समफ्रासो थोलायलांला दा मालिका रागा जोंगोन आदैमोन एसे मोजाङै मावदे बे जेब्ला आरो गुबुन खामानि दङ आं बे गुबुन खामानिखौबो मावनो होगोन दे आं न'आव दसे थांग्रोनि औ दे आदै जागोन दे जागोन दे आदै दे औ आदै औ जों गुबुनफोरबायदि नंखाया मावगोन दे मावगोन ओइ फुंजा मा जाखोब्रा बे माहाजोनालाय 11था जालायलांसिगोन माथो दैबो लाबोला साहाबो लाबोला माबा ओरैनो थाबायलै आंना गांनायासो जाथारलायलांला रब्रा सोरां दसे थाथ' लाबोगोन ना माहाजोना मार' आं मिथिना मानसि गांनाय उखैनाय गैयाजासे बेबायदि मावबाय थानो बाराखौबा मोजां मोनलायलाङालै आंना हामालै सोरां बेबा मा खामानियाव बेस्थ' जानानै दं रना थाथ' लाबोगोन ना मा गन्दानि बेस्थ' बेलाय
मा घन्टानि बेस्थ' हायाबा मानो मावहैयो नै फान्था गेरलाया मोनलोङाबा मावगोन ना नै फान्था गेरलाया जिगा हिनसैसो नै रोंखागौ जों मावा मोनलोङाबा मावा जोङो फै माबार जिरायना थाफै मावगोन ना फान्था गेरलाया र' फान्था गेरलाया सादा खलासे ज्रोम जाग्रोनि जेबो मोनजाला मोनलोंला आग्ला मालिकआबो होफैनोबो रोङा नायफैनोबो रोङा जा खनसे फैबाय बेल' गाबोन देवार बाजाराव माबा माबि नांगौमोन आंहा बादामालिफ्राबो जिलांजोब्बाय गस्लायाबो नै गुदामानो गैला फान्थाना दहाय सिख्लाफ्रा बाननानै मिनिदों जारला जेरावबो हाजिरा मावबाबो जेबो मोनलोङाबो मोनजायाबो थाखा फैसाखौबो गाबोन हरगोन ना हरा ओइ फुं जाबाय फै बाद होलै बेफोरखौ फै जिरायना थाफै जाया दा फैबा मावफ्लालायबायब्रा फै साला र' सादाखौनो खलासे ज्रोम जाग्रोनां ओइ सोरां जोंनि मावनांगौआ जानाय लोंनायजों जेबो सोमोन्दो गैया होनाय होयि बे मालिकनि धोरोमखा आच्छा फुंजा आं नोंनाव मोनसे खोथा सोंगौमोनलै बे धोरोम होननायाथ' मा बुस्थुब्रा आं माथो माबा मन्दिरफ्रावसो खोनालाबायो मा मालिकनावबो धोरोम थायो होमबा मा बुस्थु मारब्रा बेलाय आं बारा मिथिलाय लांलालै हाब सोरां मा खोथा सोंनाय जाखोब्रा बेलाय बिनिखायनोथ' एसे लेखा फरायनांगौलै मिथिदों सोरां ए फरायासो दाय जालायबाय जाम्बाया जोंफोरखौ नाय फान्था गेरलाखौ नाय